हेल' लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैबाय। भिडिअखौ नायलां जोबजासिम। भिडिअआ मानि थाखाय जागोन नोंथांमोना मिथिबायानो जानो हागौ। भिडिअआ दा बाइक एक्सिडेन्ट जादों आरो दहायो थिलिसालाव गलाघाट सेरफानाय आरो माने बेखौ आं माने नुबोदोंमोन लामायाव। आं माने बिनानाव न'आव थांदोंमोन। बेयाव माने नुबोबाय आं। ओमफ्राय जास्ट माने बाइक एक्सिडेन्ट गाज्रि बायलाबायनायखौल' नुबाय, मानसिफोरखौ नुवासै आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, पिकखौ देखायग्रांनै नायबानो जाबाय। आरो आं दा बारियावसो बानायफैदों आरोना, न'आव माने मानसि दं, ओंखायनो न'आव बानायासै आं भिडिअखौ। नोंथांमोना नायबानो जाबाय पिकखौ। बाइकजों बाइक माने सौदावनानै माने एक्सिडेन्ट जादों आरोना। ओमफ्राय मानसियाथ' सासे सिरियास नै खोनादों, खोमाथिं माने थै गदोंनो। दा बेखौ डक्टरनाव लांबाय। दा उनाव मा जायो, रिपर्टआ मा फैयो बेखौथ' दा उनावसो मिथिगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। भिडिअआ दिनै बेसेबांनोसै। आं ससेल' लाबोदों भिडिअखौ बेखौ। नोंथांमोना माबोरै नांदों बुंबानो जाबाय। गाज्रियाथ' बहुद गाज्रि जादों, सिरियास केसआ। नोंथांमोना बेखौ माने मोजांनो हामथों, थाबनो बेखौ प्रे खालामबानो जाबाय आरो। आरो लोगोफोर, नोंथांमोनसिम मोनसे रिकुवेस्टबाव। आंना माने चेनेला गोदानसो नालाय, गोदान खुलिनाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो। आङो माने 1K जानो बारा गोबाव गैला। बेखायनो नोंथांमोननियाव रिकुवेस्ट खालामदों जे अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। बिसिमनो मोनसे रिकुवेस्ट थाबाय नोंथांमोननिसिम। दिनै एसेनोसै। बाय बाय।